खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं आशारानी दैमारी। रादाबनि समाव दङ। बे समाव जों मोनसे गोनांथार मिथिसार लानानै फैदों। मानोना रायजोआव सिगांनिख्रुइ मोननैसो जिल्लायाव कभिडनि गिख्रंथाव साग्लोबखांनायखौ जोंनिसिम दासिम रादाब सफैदों। कभिड-19 जों नारसिनजानाय सुबुंनि अनजिमाया बांबोगासिनो दं। रायजोआव गोबां जिल्लाफोराव कभिड-19 जों नारसिनजानाय बेरामिनि हारआ बांगासिनो दं। मिथिनो गोनां बैफोर बाथ्राफोरखौ माबे जिल्लाफोराव 24 घन्टा कार्फ्यू होनाय जागोन बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहोनो लाबाय। दासिमहालागै कामरुप, गलाघाट, सनितपुर, तिनिसुकिया, जरहाट जिल्लाफोराव कभिड-19 जों नारसिनजानायनि हारआ बांबोगासिनो दं। बे जिल्लाफोराव गोराथार थांखिफोर आजावनो हागौ। रायजो सोरखारा दासिमहालागै मरिगाव, गलाघाट, बिश्वनाथ जिल्लाफोराव टटेल कन्टेनमेन्ट जन आरो कार्फ्यू होनाय जादों। दासिमहालागै रायजोआव पेट्रलनि दामा बारिबाय 95 निख्रुइ बांसिन। रायजोआव जायनि थाखाय साधारन सुबुंफोरनि हाहाकार। रायजोआव जायगा लायै जायगा 97 रांसिमबो बांनायखौ जोंनिसिम रादाब सफैदों। गुवाहाटीआव दासिम पेट्रलनि दामा 95 रां। माजुलियाव गासै 97.13 रां। नगावआव पेट्रलनि बेसेन गासै 96.20 फैसा रांसिम। हाइलाकान्दियाव 95.98 रांसिम। लखिमपुराव 96.78 रां। रायजो सोरखारनिफ्राय बैफोर जिल्लाफोरखौ गोख्रों नोजोर होनो हागौ एबा 24 घन्टानि कार्फ्यू होनायनि थांखि आजावनो हागौ। दासिमहालागै रादाब सफैदों जेराव गंथामनिबो जिल्लाफोराव 24 घन्टा कन्टेनमेन्ट जन से सप्तानि थाखाय फोसावनाय जादों आरो 24 घन्टा कार्फ्यू होनायखौ फोसावनाय जाबाय। मैया जेएमसीएचआव मोनसे सोमोनांथाव आरो गिलु-बालु जाथाय जाब्रबनायनि जोंनिसिम दासिम रादाब सफैदों। गोथै देहानिफ्राय सासे सिखावआ सनानि चेन, लो गहेना पातिफोरखौ खावना लांबाय, लोगोसे लांबाय मबाइल फन। मिथिनाय बादिब्ला कर'ना जानानै थैदोंमोन आइजोआ। आइजोनि हौवायाबो कर'ना जाजानानै सैनांनायनि जाहोनाव हिन्जावनि गोथै देहाखौ लांनायनि जेबो बेबस्था खालामनो हायाखै होननानै मिथिनाय जादों।